आंनि फिसाखौ आङो 27 थारिख मोनाबिलि समाव रिहाब सेन्टाराव दोनहैदोंमोन। थिथागुरि सेल्फ फाउन्डेसनाव दोनलांदोंमोन। ओमफ्राय बेनि उनाव अखानायै रबिबाराव सनिबार खालि दोनलांदों मोनायाव। रबिबार खालि आं नायदोंमोन। ओमफ्राय नुबोआखै आङो। सि जोम होबोदोंमोन। सि जोम होबोबाय फैबाय आङो। ओमफ्राय बे दिनखालि ट्रिटमेन्टनि थाखाय 8,900 थाखा लाखिदों बिसोरो आंनिफ्राय। बेनि उनाव सानसे थानानै फुंनि 8टायाव मंगलबार खालि 8टासोआव फन हरबाय बिसोरो फासि नांदों होननानै। फासि नांदों होनबाय दाना दसे थानानै आं थांनो नागिरबाय बियादैखौ लानानै थैबाय होननानै खोन्थाहरबाय। आंथ' नार्भास जाबाय। मा खालामगोन मा मागोन जाबाय। आं नुवाखै माबायाव लांदों होनदोंसो मानो MRM आव लांदों होनदोंमोन। आंथ' गोथै देहाखौ नुवाखै। उनाव जेब्ला आं सहैयो होमबा पस्टमर्टेमनि थाखाय बेसरगावआव लाबोबायमोन बिसोरो। आं गोथै देहाखौ नुवाखै। उनावसो अखानायैसो नुबाय आङो। गासिबो देहायावनो दागोजोब। माबायदि दागो दं? खखाबाबो निमजाव बायनाय आरो नै गोदोना खर'आव बायनाय। बिखुङाबो गोसोमजोब। जेरावबो नायनो हागोन फट'आव बिसोरो रायजोफोरा। मा होननानै सानो? मा फासि नांनाय नङा बियो आंनिबा। गावसोर बुनानै बुथारदों होननासो। नोंथाङा आयेननि राहा लादों नालाय पुलिसाव FIR होदों। जों दिनै बेवहाय खौरां बिजोंखौ लेंहरनायनि मेन उद्देश्यआ जादों, मेन थांखिया जादों जोंहा थांनाय 30 सेप्तेम्बराव 30 सेप्तेम्बराव जोंहा मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन जोंनि सेन्टाराव फासि नांनाय जाथाय। दा बे जाथायखौ लानानै मैया मोननैसो खौरां बिजोङाव बे जाथायनि भिक्टिमनि पेरेन्ट्सआ बे जाथायखौ मोजाङै मिथिनानैब्लाबो जोंनि सायाव माखासे एलिगेसन लाबोदों। दा बे एलिगेसनखौनो जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मोजाङै मिथिनो थाखाय जों दिनै बाव जिरायदों। जाथाया बे जाथायनि सोमोन्दै बिनि गार्जेन पेरेन्ट्सआ मोजाङै मिथिखागौमोन। मानोना बे जाथाय जाखांनायनि उनावहाय पेरेन्ट्सआ बिनि बिमा बिफाया आरो न'खरनि मानसिफ्रा जोंखौ 17 थारिखआव बिनि सोमोन्दै मोजाङै रायज्लायनो जोंखौ लेंहरदोंमोन। 17 थारिखआव बे 17 थारिखआवनो मा जायामोन, बोरै बे इन्सिडेन्टआ जानानै थांखो, बे जाथाया बोरै जानानै थांखो, बे जाथायनि सोमोन्दै मोजाङै जों खोन्थाबोदोंमोन। नाथाय मैयानि खौरां बिजोङाव बिसोरो जोंखौ माखासे गनायथावै एलिगेसन लाबोदों। दा बे एलिगेसनखौनो जोङो क्लियारिफिकेसन होनानै दिनै जों माखासे खौरां बिजोंमोनखौ जों लिंहरदों। दा जाथाया बोरै जायामोन, बिथांमोना जोंखौ सोंदों रिहाब सेन्टाराव माबोरै फासि नांनो मोनखो आरो फासि नांनाय समाव गार्जेन आरो पुलिसफोर गैयालासिनो बोरै बोख्लायखो आरो लोगोसे फासि नांनायनि स्पट्स लकेसनखौ मानो बेलेग बुंदों आरो एलिगेसन होदों लास्टआव पस्टमर्टेम खालामनायाव मानो गार्जेन गैयालासिनो पस्टमर्टेम खालामखो। बे मोनबा एलिगेसनखौ जोंनो होदों। दा बे मोनबा एलिगेसननि सायाव आं क्लियारिफाइ होनोसै। ओरैबायदि जादों घटनाया, बिसोरो 27आव मोनानि 8टा बा 8:30सोआव गथ'खौ लाबोदोंमोन।
जोंनि सेन्टाराव आरो गथ'आ सेरफांगुरि ओनसोलनि आइटियाबारि पुलिस स्टेशननि सिङाव थानाय जाम्फैगुरि गामिनि रिपुल गयारि होननाय आरो पेरेन्ट्सनि बिफानि नामा सुरेन बरगयारि दा 27आव मोनायाव सफैबाय 28 29 जोङो 27 खालिनो जोंनि मेडिसिनखौ 27आव होआसै 28 29आव जों मेडिसिन होनानै डिटक्स खालामबाय ओमफ्राय जाथाया जाबाय 30 तारिखआव जाथाया जाबाय फुंनि 7:35 बिदि फुङाव जादों आरो जाथाया ओमफ्राय बोरै जानो मोनखो बे जाथाया बे समाव जोंहा नायग्राफ्राबो दंखायोमोन बे जायगायाव नायग्राया 24 घन्टा थायो मोनायावबो थायो फुङावबो थायो सोलाय ओमफ्राय बे समाव मा जादोंमोन जोंहा साननै सानथामनि सिगांनो जोंहा माखासे दैनि प्रब्लेम जादोंमोन दैनि लेयारा राननानै होनायाव मेचिनजों दै बोखोबाबो गाखोआ माने दैया दा बिनि थाखाय मा जादों बै नेग्राया दै लायनो होननानै जास्ट थांदोंमोन आरो दै लायनो होननानै थांनानै जास्ट माने 4-5 मिनिटनि गेप बे 4-5 मिनिटआव बे दै लायग्राया फैनायावनो बे थांनानै फैनायावनो बे घटनाया जाबाय आरो बे दै लायनो थांग्रा मोनफैबाय ओमफ्राय बिसोर बुंदोंना फासि नांनाय मानसिखौ बोरैहाय बोख्लाया मानो पुलिस मा गार्जेन माबाजों बोख्लायखो माने बे फासि नांनाय समाव थैयाखैमोन बियो थैयाखैमोन बाब्राबबाय थादोंमोन बे नेग्रा मानसियानो नेग्रा बेक्तियानो आरो सासे दंमोन रुमाव आरो बिसोर सानैजों आथिंजों बोखोनानै बाब्राबबाय थानाय समाव बोखोनानै बिसोर मा खालामदोंमोन माबा खालामनो नाजादोंमोन जिउआ थाङाखैमोन नालाय थांगोन होननानै बिसोरो बोख्लायदों ओमफ्राय बोख्लायनायाव सिरियास जानानै थाबाय थैयाखैमोन बे समाव ओमफ्राय हुस पाम्प खालामदों ओमफ्राय बे समाव आरो आंखौ लेंहरबाय बिसोरो आमाय ओरैबायदि जाबाय होननानै स्टाफफ्राबो लेंहरबाय ओमफ्राय आंबो थांनानै ओमफ्राय आंबो सहैनानै हुस पाम्प खालामबाय ओमफ्राय हुस पाम्प खालामनायाव बे समावबो माबाया दंखायोमोन हांआ एसे दंखायोमोन थैखायाखै सेन्सलेस आरो सिरियास ओमफ्राय लगे जोङो बिनियाव MRMआव लानानै थांबाय MRMआवबो सहैनाय लोगो MRMनि डाक्टारफ्राबो मेडिसिन होनानै ट्राइ खालामदोंमोन नाजादोंमोन खिन्थु उनावहाय थैबाय होननानै बिसोर डिक्लेयार खालामबाय आरो ओमफ्राय MRMआव जे जों लांदों MRMआव जे मेडिसिन होदों जों बिनि डिटेल्सखौबो जों गार्जेननो हरखादों मोनसे कपि मा मुलि बाहाया मा बाया बेखौ डिटेल्सखौ जों हरखादों आरो ओमफ्राय MRMनि मानसिफ्रा बुंबाय जोंना प्राइभेटआवथ' पस्टमर्टेम जाया नोंसोरो KMCआव नङाबा सिभिलाव लानानै थांनांगोन ओरैनो होनबाय ओमफ्राय आरो बिसोर नैबे मोनसे एलिगेसनखौ होदों उइदाउट गार्जेन बोरै पस्टमर्टेम खालामखो होननानै बे समाव MRMआव थैखांबायमोन बिसिनि सासे लकेल गार्जेन सासे नानि फैदों बे समाव बिसोरनि न'खरैनो नानि बे नानिया सफैदों आरो नानिजों लोगोसे सासे सेंग्रा फैफादों बे सानैयानो एकदम एभिडेन्स दङ साखि दङ MRMनिफ्राय आरो जों नानिजोंबो ओमफ्राय बे सेंग्राजोंबो बे फंबायजोंबो रायलायलायनानै जों पस्टमर्टेम खालामनो लांनोसै होननानै KMCआव दै गथ'निफ्राय जों KMCआव लाबोबाय ओमफ्राय बिथांमोनाबो जों उन फैबाय ओमफ्राय KMCआवनो मा खालामनांगौ पस्टमर्टेमनि थाखाय मेडिसिन डाक्टारा साइन लादों बे नानिनिबो साइन लादों लकेल गार्जेन हिसाबै आंनिबो साइन लादों साइन लाखांनायनि उनावसो पस्टमर्टेमनि माखासे प्रसिडिउरखौ बिसोर खालामदों ओमफ्राय बे समावबो पस्टमर्टेम प्रसिडिउर खालामनायनि सिगां बे नानियानो आरो बे बिसिनि लकेल गार्जेन नानियानो आरो बै नानिजों फैफानाय सेंग्रायानो फट' खेबना लादों बे गथ'खौ फट' खेबखादों बे खेथ्रआव बिसोरो बुंबाय माने जोंनि उइदाउट लकेल गार्जेन बोरै पस्टमर्टेमखौ खालामखो होननानै बुंदोंना खिन्थु गार्जेन दंखायोमोन बिसिनि लकेल गार्जेन नानि सिस्टार सासे दंमोन आरो बिसिनि सासे ब्रादार फंबाय दंमोन आरो बेबायदि आरो लोगोसे आरो बिसोरो जोंखौ मा बुंदों फासि नांनायनि लकेसनखौ मानो बेलेग बुंदों होननानै बुंदों आं दाख्लैनो क्लियार बुंखादोंमोन बिसोरखौ 17 तारिखनि मिटिङावनो जोंहा डिटक्स रुमाव मोननै बाथरुम दङ बे बाथरुम हाबनायनि दरजानि खाथिनि
खोरखियाव गाखोनानै भेन्टिलेसनाव बिसना सादोरजों फासिखौ नांदों होननानै आं बुंखादोंमोन दाख्लैनो। दा बिसोरो मा बुंदों ओमफ्राय खनसेबा दरजायाव नांदों होननानै बुंदों, खनसेया खोरखियाव नांदों होननानै बुंदों, खनसेया भेन्टिलेसनाव नांदों होननानै बुंदों। सासे मानसिया मोनथाम जायगायाव बोरै नांखो होननानै बिसोर बुंदों आरो। खिन्थु आं बुंनाया क्लियारै बुंखादोंमोन आं बिसोरखौहाय दरजानि खाथिनि खोरखियाव गाखोनानै भेन्टिलेसननि रडआव बिसना सिटखौ खानानै फासिखौ नांदों होननानै आं बुंखादोंमोन आरो बेबायदि। आरो लोगोसे आरो बिसोर बुंदों मा होननानै रावबो मिथिया, गार्जेन पुलिस प्रखाखन मिथिया होननानै। जों KMCआव पस्टमर्टेम खालामबाय थानाय समावनो एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय मेजिस्ट्रेटबो फैनानै लकेसनखौ खेबनानै लांखादों, लकेसनखौ फुल खेबनानै लादों। आरो पुलिसबो फैदों, पुलिसफ्राबो लकेसनखौ खेबनानै लांदों। बिसोरो गासिबो डिटेल्स उइटनेसा दंखायो आरो। ओमफ्राय बिसोरखौ दाख्लै मिटिङावबो बुंदोंमोन, जों जुदि अयनायै जुदि जों बुथारमारदोंब्ला, जों जुदि अयनायै बुथारनानै बेखौ फासि नांहोदोंब्ला पस्टमर्टेम रिपर्टआनो खोन्थागोन मा जानानै थैमारदों। पस्टमर्टेमाव जों जुदि इनाय खालामदोंबा पस्टमर्टेम रिपर्टआनो जोंखौ खोन्थागोन, जों बारग'नो हाखाया। ओंखायनो जों बुंदों पस्ट रिपर्ट मेथडजों नोंसोर खार। जोंबो लिगेलखौ जोङो रेसपेक्ट खालामो, जोंबो न्यायखौ जोंबो रेसपेक्ट खालामो। जों दिनैसिम जोङो आरो मोनसे आं खोथा बुंबावनोसै, बिसोरो हिडेन हिस्ट्रिखौ बिसोरो मोननै हिडेन हिस्ट्रि बिसोर जोंनो खोन्थायाखै। बे बयबो फेमिलियानो बे हिस्ट्रिखौ खोन्थालाङो दोनफैबा। मोनसेया जाबाय बे न'आवनो फासि नांफ्रामखानाय आरो लोगोसे बेहा गोसो थोनायनि मोजां मोनलायनायनि प्रब्लेम जादोंमोन। ओरैबायदि प्रब्लेम जादोंमोन मोजां मोनलायनायनि, गावबो खोन्थाना लादों बाव सेन्टाराव, आंहा सिख्ला मोजां मोननाय दंमोनलै, न'आव लाबोदोंमोन, थोनहरबायसो नामा, लांफिनबायसो नामा, ओरै होननानै गावनो बुंबाय थादों। आरो बेहा बे मोननै हिस्ट्रिखौ जुदि फासि नांफ्रामदोंमोन न'आवनो आरो बेहा गोसो थोनाय बिदि प्रब्लेम दंमोन होननानै जुदि बुङोमोनब्ला, होमब्ला जों स्पेसियेल बेखौ केयार लाखायो, स्पेसियेल केयार लाखायो। आरो बेखौ दोनफैनायाव जोंहा माखासे मोनसे दुखु पेपार दंखायो एडमिसन फर्माव, मा 90 डेजआव मा बे प्रब्लेम खालामबोदोंमोन बेखौ जोंनो खोन्थालांनांगौ। बेखौ बिसोर खोन्थालाङाखै। बे जाबाय। आरो लोगोसे आं नैबे खोथाखौ बुङो, एकदम सैथो खोथाखौ बुङो दे, नंखाय आं इनाय खोथाखौ बुङा। मानसि थैनायाव जोंहाबो दुखु दङ, जोंबो दुखु जादों, जों बयबो दुखु जादों। जों दिनैसिम 21 डिसेम्बराव जों बे सेन्टारखौ अपेनिं खालामदोंमोन। 4 years रानिं बोसोर बेयाव दिनैसिम नट ए सिंगल इन्सिडेन्ट बिदि जाफेराखै। जों दिनैसिमाव जोङो टटेल रेगुलार पेसेन्ट 384 जन जों दिनैसिम ट्रिटमेन्ट खालामबाय, इंक्लुडिं बिपुल, इंक्लुडिं दाख्लैनि भिक्टिम, आरो लोगोसे 297 रिलेज पेसेन्ट। रिलेज मिन्स बेबायदिनो मोजां जानानै थाङो आरो फैफिननाय। सासेयानो खनथाम खनब्रै फैनाय दङ, सासेयानो खनथाम खनब्रै बिदिनो ट्रिटमेन्ट लाफैनाय दङ। दा जों गासैबो जों जुदि इनाय मावदोंमोनब्ला इमान 384 जननि गार्जेन आरो 297नि गार्जेन दिनैसिम जोंखौ सिंगोल कमप्लेन दिनैसिम जों मोनफेराखै। आरो रावबो बुंनो हाया बे गथ'फ्रा, जोंनि अथ'रिटिया, जोंनि दैदेनग्राफ्रा जों बिसोरखौ फिजिकेलि एबिउस खालामो, बुयो, पानिशमेन्ट खालामनानै होनानै जों अर्डार होयो, रावबो बुंनो हाया। जोंखौ बयबो गथ'फ्रानो गावनि बिमाय असे बायदि आमाय होनानैसो बुंजोबो गासिबो, आयं होनानैसो लेंजोबो गासिबो जोंखौ, बयबो एज ए होम फिलिंस। ओमफ्राय आरो मोनसे खोथा बुंबावनोसै आं, जों जुदि इमान इनाय जुदि खालामदोंमोनब्ला बै समावनो बिसोर मिथिहैसिगौमोन। मानोना जोंनि सेन्टारावनो बिसिनि बिनि असे खाजिनानो जोंनि सेन्टार इनचार्जमोन, जोंनि असे खाजिना। बे खाजिनानै जोंनाव बोसोरनै मास मोनसे ना मोननै जोंनाव थालांदों। बे घटना जानायनि सानबा ना सानब्रै
जों बेखौ माने गोबाव जानायखाय जों बाहेरायाव प्रेक्टिस खालामनांगौ एसे होननानै फुजा जाथावथाव नों न'आव थांथ'दो होननानै जों थोनहरदोंमोन जोङो बिसोरनि खाजिनखौ अदसे खाजिन बिसोरबो मिथिखायो बेनि A to Z मिथियो बे फंबायानो जों माब्रै सोलियो जों माब्रै लाखियो मानोना गावनो एस ए सेन्टार इनचार्ज गावबो लिड खालामदोंमोन होमबा नायदो जों इमान जोङो दिनैसिम ओरैबादि जों जेसेबां हायो एस ए चेरिटि बेसिसावबो जों ट्रिटमेन्ट खालामदों जों जेसेबां हायो जों जेसेबां जोंनिफ्राय हायो जों दिनैसिम 38 जन सुबुंखौ 126 मान्थ जों फ्रि ट्रिटमेन्ट खालामदों दिनैसिम 38 क्लाइन्टखौ 38 मान्थ सुबुंफोरखौ जोङो 126 मान्थनि थाखाय फ्रि ट्रिटमेन्ट खालामदों आरो बिल' पेमेन्ट खम पेमेन्टआव लानानै ट्रिटमेन्ट खालामनाय बेसेबां 167 जन मानसिखौ जोङो खम रेट लानानै ट्रिटमेन्ट खालामना बेसेबां 455 मान्थनि थाखाय जों 167 सुबुंखौ जों ल' पेमेन्टआव ट्रिटमेन्ट खालामदों जोङो दिनै जों बे ट्रिटमेन्ट खालामनायाव जोंहा फ्रि ट्रिटमेन्टजों ल' पेमेन्ट ट्रिटमेन्टजों बोसोरब्रैयाव जोंहा 27,74,000 जोंहा एक्सपेन्सेस जादों जोंखौ रावबो पेरेन्टसा दिनैसिम बुंनो हाया जोङो गावसिनि गथ'फोरखौ इनाय खालामदों होननानै गावसिनि गथ'फोरखौ जोङो मोजां जाहोआखै मोजां ट्रिटमेन्ट होआखै होननानै आरो रावबो गथ'फ्राबो बुंनो हाया दिनै जोंनि स्टाफफ्राबो दङ आरो जोंनि माखासे गथ'फोरबो दं बिसोरनावबो सोंनो हागोन दा 384 जनाव दा कारेन्ट रानिं जोंहा पेसेन्ट दङ दा 59 जन दाख्लैबो बिदिनो 49-59 दंमोन इमान बुरजा गथ'फोर दं बिसोरनावबो जोङो नोंथांमोनहा बा पेरेन्टसफ्रा खनसे सोंब्ला मिथिगोन जोङो इनायै बुथारमारदोंमोन नामा ना फासि नांनानै थैदों बिसोरनाव सोंब्लाबो मिथिगोन आरो लोगोसे पस्टमर्टेम होननानै देखायगोन जों मा खालामदों जों दिनैसिम जों इनाय खालामफेराखै जों आरो लोगोसे आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों दा गासै रिहाब सेन्टाराव नङा अनलि जोंनावल' नङा गासै रिहाब सेन्टारावनो माखासे लिगेल डकुमेन्टस थायो मा होनना बुङो बन साइन डकुमेन्टस द्याट मिन्स कनसेन्ट पेपार डिक्लारेसन फर्म दा रिहाब सेन्टाराव गभर्नमेन्टआ एडमिनिस्ट्रेटिभआ मानो डिक्लारेसन फर्मखौ डिफाइन खालामनानै होनांगौ जाखो रिहाब सेन्टाराव द्याट मिन्स एडिक्सननि बेमारा मोनसे मेन्टेल हेल्थ डिजिज होननानै बुङो खर'नि बेमार मानसिक बेमार खर'नि गोबाव समनि खर'नि बेमार होननानै बुङो दा बे खर'नि बेमार बेक्तिफोरखौ लाखिनायाव रावबो बुंनो हायाखि जों 100% जों सिकिउर होगोन जों 100% जों सिकिउर लाखिगोन होननानै रावबो बुंनो हाया बिनि थाखायनो बे कनसेन्ट पेपारखौ डिफाइन खालामनो गोनां जादों मानोना मा समाव मा सानो मा समाव माइन्डआ बिसोरना फ्लाक्चुवेट जाबाय थायो दसेनो माबा मोनसे जानो नागिरो दसेनो रागा जोंफ्लाङो बेबायदिनो सिङाव मालाबा गावजों गाव जंखायलायनायाव मा जायो बिसोरो नांलायलायनाय जानो नागिरो दसेनो एदावलायो बिसोरो माखासे बिदिनो एदावलायनायाव रागा जोंलायो बिसोरो बेनो सिङावनो आरो जोंनि माखासे स्टाफफ्रा सिङावनो थाखायो दिनै जोंनि गेजेराव सिङाव थानाय स्टाफफ्रा 12 जन दङ गावबागाव बिबानखौबो राननानै होलायखादों आरो बेबायदि होनबा थेवब्लाबो जोङो जेसेबां हागौ जोंनि साइडनिफ्राय जोङो ट्रिटमेन्टखौ बा जोङो ट्रिटमेन्ट होदों बा जोङो नायदों जोंनिफ्राय जों जेसेबां इनायजों अनागारि बिदिनो खालामाखै जों बेबायदिनो निग्लेक्ट खालामनानै जों गथ'फोरखौ जों ट्रिटमेन्ट दोनाखै गासैबो बिथिङावनो एस ए रिहाब सेन्टाराव मा प्रसिडिउर दं मा नांगौ जों गासिबो जों होजोबदों जोङो दा बिनिखायनो आंनि बुंनांगौआ बेनो आरो लोगोसे आं नैबेखौ बुंबावगोन आं गोसोआव साननाय फैदों बिसोरो मानो 30 तारिखाव जानाय घटनाखौ एफा मोजां रायलायसेयावबो जों खननै रायलायदों खनसेया जाबाय डाइरेक्ट गावसोरनो लिरनो 17 तारिखाव गावसोरनि न'आवनो
आरो लोगोसे साननै ना सानथामनि उनाव जोङो सेकेन्ड थार्ड पार्टिजों जों रायलायहैदों आरो बे रायलायनायाव नैबे दिनै मैया मानो बिसोर बेबायदि भाइरेल खालामगोन मिडियायाव जों सन्देह आरो मानो बेबायदि खालामदों मानोना बै रायलायहैनायाव दाख्लै जों सानदोंमोन मोजां गाज्रि रायलायगोन बिदि रायलायगोन सानदोंमोन खिन्थु बिसोरो बेलेग सेन्सआवसो बिसोरो रायलायबाय दाख्लै मानो बिसोरो एसे पेरेन्टसा बिफाया रागा जोंनानै बुंनानै आंनो 1 कौटि होनो हागोन नोंसोरो आंनो 1 कौटि नांगोन नोंसोर होनो हागोन ना हाया ओरै होननानै बाय एसे कम्पेनसेसन बिसोरनो 1 कौटि नांगौ बेबायदि नोंसोरो आंनि गथ'खौ बुथारदों नोंसोर बुथारनानै फासि होदों आंनो 1 कौटि फैसा नांगौ बेबायदि ओमफ्राय लोगोसे ओमफ्राय जों दे होमबा जोङोथ' सानदोंमोन जों दिनैसिम मिथिबाय जोंहाबो माखासे कमिटि दङ माखासे मेम्बारफोर दङ जों रायलायनि एडभाइजारफोरजों जों रायलायनि बिनि उनाव जोङो रायलायबावगोन नोंसोर जोंनोबो टाइम होनांगोन जों बुंबोदों आरो बिदिनो सानथामसोनि उनाव आरो जोङो सेकेन्ड थार्ड पार्टजों रायलायहैबाय रायलायहैनायाव नेक्स्ट मोनायाव बुंहरबाय 1 कौटि नांला 20 लाख नांगौ 20 लाख होनांगोन औ 19-20 लाख नांगौ ओमफ्राय जों आरो सानबावबाय बोरै जों बिदि होनो हानो ओंखायनो जोंबो एसे डिसिसन लादों थादों जों बिसिबां जोंथ' इनाय खालामनानै बुथाराखै जों बोरै कम्पेनसेसन एफाराब जों होनो बेबायदि जों सानलायबाय थादों रायलायबाय थादों गावजों गाव बेबायदियावनो नै सम जाबाय सम जानायाव ओमफ्राय नै बिसोरो मैया मिडियायाव मिथिखानानैबो मिथियै बायदि जोंनि सायाव माखासे एलिगेसन होबाय बिसोरो ओंखायनो दा बे एलिगेसनखौ जोङो क्लियार खालामनो होनांगौ होननानै जों क्लियार खालामबाय ओमफ्राय बेनोसै बुंनांगौआ जों सिबां बुंदोंमोन बिसोर सिबायदि सानदोंमोन जों बेबायदि जों खालामनो हाया होननानै जों बुंखादों ओंखायनो जों दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बुंनांगौखौ जों बुंबाय आरो एसेनोसै थेंक इउ धन्यबाद